नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय आं दिनै नोंथांमोननो मोनसे बाथ्रा खोन्थानो नागिरदों बे जाहैबाय प्रेक्टिसनि सायाव आरो नोंथांमोना सारेगामा पाधानि सायाव प्रेक्टिस खालामबाय थायो नामा जुदि सारेगामा पाधानि सायाव प्रेक्टिस खालामबाय थायोब्ला नोंथांमोना गावनि कपियाव बा मोनसे बर्डआव नैबेदि लिरना लाब्लानो जाबाय माने गाहायनिफ्राय गोजौसिम सा रे गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा बिदि लिरना लाब्लानो जाबाय मानो लिरना लानांगौ स्वरनि चलन बा बिनि खारथाया माबायदि गाहायनिफ्राय गोजौ गोजौनिफ्राय गाहाय दायो बिनिफ्राय नोंथांमोना मा फिथाइ मोनगोन आं बेखौ खोन्थानोसै जुदि नोंथांमोना बेखौ बिदि कपियाव लिरनानै प्रेक्टिस खालामनायनि सिगां थेंगालि सिथाबना लायोब्ला सिथाबनानै जुदि दिनै सानसे गाबोन सानसे खदाय जुदि प्रेक्टिस खालामबाय थायोब्ला नोंथांमोननि गोदोनानि प्रेक्टिसजों लोगोसे मेन्टेलिबो प्रिपेयार जालांगोन मेन्टेलि प्रिपेयार माबायदि जागोन बे सा रे गा मा पा पाया माखिनाव दङ नोंथांमोना बेखौ मिथिगोन सपोज नैबे सा बा हा एग्जाम्पल सा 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 रे गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा बे सा बा पाया मायाव दङ सा पा पा पाखौ नोंथांमोना डाइरेक्ट हमनो हागोन मा दङ सा मा धा मायाव दङ सा धा पा मा गा रे गा सा बिदि नोंथांमोना स्वरखौ हमनो हागोन आरो थोंजोङैनो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ फल' खालामनानै ला बेबायदि इनफर्मेटिभ भिडिअ आं नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय थागोन थेंक इउ